बे नै पारलेजि बिस्कुट। ए नोंखौ माथो बोराय बोराय नुदों बोरमा। औ रा लै बोरायबाय। दुगैनो थांसै बाजार गानाखै। खुलुमबाय बयखौबो बयखौबो दाबो दौल थान्दा। नाय नोंसोर नुनो मोनदों साइदजोंबो दुङाखै सेंग्रा नायनाय जिग्राया नायदों इसोरनो माबायदि दुगैनो लाबायदों। ऐसा ही है। Hello guys, welcome to my channel. जों दिनै थांसै दाबसे जायगायावहाय नोंसोरखौ दिन्थिहोनोसै। जों आंजों लोगोसे दङ नै आंनि ब्र पिटार। आंखौ बावबाय नामाब्रा? दङ दङ, बावाखैब्रा नै। आंखौ बावबाय नामा? जोंनि बे इउटुबार, बेनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। Thank you. Subscribe बेनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। निगे माथो नाम चेनेल ले? आंनो इयो नाम मिथिसिगोन दे। सांगाखै नामा नों दाबो? लोगोफोर। सांगाखै नामा? सानदोंथ' माने माइन्डआव क्लियार जाना होगोन दा हागोन। थ' लोगोफोर जों लोगोफोर भिडिअखौ नायगासिनो था। फाइनालि सप्ताह। फिलहाल। लोगोफोर बस्ति बाजारावनो दं दानिया। जास्ट माथो खालामनाय? एसे रांनि खौरां दं। एफा माथो ब्राइट नुदों रानिया। IS एसे खमायनि। बे आंगुलेरा ए गोसोम नुबाय रा नै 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 एफा। ए आंनाथ' आरो एफा लामा। बेयावसो मबाइलावसो दंमोन आंनिया। माबे? नाम्बारा। अ रला नाम्बार नायग्रोदोनि, फन खालामदोनि बाय। चलिए दा भुटाना चलिए दा ब्रो। रां दंलै बेनाव रां दं। भुटान सुलियाला मा खालामनायसै? बे भारानि। बे गैयाला मोनबो गैया। ए गाइस, जों नै मोनफैथारबाय। जों गारियावबो फैसा बिहरनाय नांगौमोन, बिहरबाय आरो बेखौबो एसे लोंहोबाय, खारन लोङाबाथाय खारा दा। जों नै थांसै, जों फरेस्ट एलाकायाव दङ नै दाना। बे लामाया थांनायसै, बहा थांनाय बे लामा? अ बे कदालबस्ति। औ कदालबस्ति थांनायसै। बिरियाली लन। आं फार्स्ट दिनैसो खोनादों बिदि माइखौ बापिदा होननाया। कदालबस्ति बिरियानि। बिरियानी नङा भाइ। बिरियानि नङालै। अ बिरियाली बिरियाली बिरियाली। थांफेराखै आं, नुखाखै नाजालाबाय आं नुखाखै थांगान। लोगोफोर दानि नायनि सोंनि नोंसोरखौबो दिन्थिनाय भिडिअ नायगासिनो था। ओमफ्राय नायदोनि दानिया माबोरै आं थांफेराखै नाजाला बे खायजान बे थांबाय। नोंसोर थाङाखै। नुनो मोनगोन बे वेस्ट बेंगलनि भिउस। औ दे। दिनै होनब्ला मौसमाबो मोजांथार, दोमैलो होनो। गोजांनायाबो बारिथारदों। अ ये मोजांलाय आं। गोजांनायाबो सेक्सि सेक्सि। बे जायगायाव अनेक अन्थाइ अन्थाइ दं। अन्थाइ अन्थाइ दङ गोग्लायला मोखाङालाय बिनिलाय कोनो गेरेन्टियानो। गारिखौ इदि बायदि सालायनांगौ जे गोग्लायला दा। औ। सामने वालाने जिहेतु खति जाजादों बा गावनिबो मोमबो दाजादों, इदि बायदि लिमिटआव सालायनांगौ गारिखौ। Yes. बाखि जुङाव जे इदि बायदि सालायो थिंग्रिफ्राखौ इमप्रेस खालामनो ब्रें ब्रें साफ्रायनानै नंगौ आङा बिदि बायदि नङा। लोगोफोर गावनि लाइफमान एकदम अनेक मिथिबाय बिदि दान जे जों हेलमेट गानाखै, जों लकाल इदिनो स्ल'आव थांदों। जों मिथिखायो जों हेलमेट गानखाखै, सरि टु से नाथाला बस एकदम सेफ ड्राइभ सेफ लाइफ। गोदान बानायबाय बे फुला जेगोमनो सामामोन। जेला बे फुला गैयामोन गाहायजों थांनाङोमोन ना जों ओरैजिरा थांनाङोमोन जों नै हनै बेजों। जों थांदों नालाय। भाई, बिरयानी लॉज किधर है? बिरयानी लॉज। बिरयानी लॉज किधर है? आगे है ना। आगे किधर है? मतलब इसको हम लोग को सीधा जाना पड़ेगा ना अभी इधर ना। लोगोफोरजों एसे बोराय बोराय एसे बोराय बोराय नायनोहाय जोङो। ओइ फंबाया जोंखौ खोथाबाय। बे जाबाय फरेस्ट जिंनि न'फोर नुदों दिनै, राभाफोरनि न'आ नुनो मोनगोन नोंसोरो। मोजांलै नायसै खम मोजां। बापिदा দেখে निबो। माने जों गारिफोर जिरायदोंमोन बिदिमोन, बिसोर खोथाबाय बिसोरनो सिङाव हाबनानैहाय जों थांनोसै। ए ररा नागारलांबाय। जा साइदुंथारलै भाई। लेने जा रहा है खाने के लिए क्योंकि बहुत लाबो आसिस। प्यासा भी खाने लाबो में लग रहा है यार। दे लोगोफोर, आं दसे है बे दखान नुदोंना नोंसोरो हनै गोलैयोना, बेयाव थाना फैनोसै आं। अके बाबु सोना मिथे। मा मा लाबोखो? ओइ बोरमा मा मा लाबोखो? दङलै नै, पार्लेजि बिस्कुट जायो दा। बे एफा लाबोनायनि जरुरत नङामोनलै आसिस। पार्लेजि लेस। बायनानै लाबोबाय बेखौ जों औ बे फेभरेट होननाय आंनि बे केकआ फेभरेट। नोंनियालाय ब्रादार? आंनि बे नै पार्लेजि बिस्कुट। ए नोंखौ माथो बोराय बोराय नुदों बोरमा। औ रा लै, बोरायबाय बोरा मा खालामनो, बोरायबाय। मानो मिथिगौ, दिनै मोखां सुवाखै बे। औ नों बिखौ होनदों जाला, नों फुङाव खिनानैबो खिबु सुवा नों बोरमा नों। Fly, rolling back to test ride. Try to feel the days like a fast in my hands last time. Living us through the life as a gold as a golden time. I'm supposed to enjoy the time, but ignore me the most of the skin tone and stuff. Sketch on the page of the right of us of a rap. That's all I जोबोद दुखुनि खोथालै। दुखुनि खोथा माने लस, माने कि एलबो गैया बहाय। मैथो दं। जों माने गुबुन जायगायाव थांनो लाबायदों। दिमागा सटियाखाबाय बिदिबाय नांगिनि नांगिनि मैक्सिमाम जों नांगिबाय 15-20 मिनिट 25 मिनिट लाय थिखाबाय ओमफ्राय आंने। मा सानो लोगोफोर? गैखा। गैखा थो थो जाहाबो थो जरो नोंसो। दे लोगोफोर, न'आव थाङो जों सहैला नोंसोरखौ दिन्थिनोसै। लोगोफोरना मानेखि सानैनो दङ, मानेखि नंगुबैगौ बे फरेस्टआ गोगोम गाज्रिथार, गोगोम डेन्जारेस। इन्टारनेसनेल फरेस्ट होननाबो सोलियो बेखौहाय। इन्टारनेसनेलानो मानेखि बे फरेस्टआव थांना जलदाफारा होननाय नाम खोनागोन नोंसोरो। खारन बे Nobody feel the same way like you and I did. Let's change our roles tonight if you awake me now, now. They call you for attention. I need to know why you always ask me for goodbye. Please hold me, you just hello guys, जों मोनफैथारबाय नै, बे जाबाय बे डिभिसननि बे साहा बागान। स' जोङोबो मोनसे भिडिअ थिखांना लाबायदों लोगोफोरा, हनै नुदों नोंसोरो नै, बेयाव मोनसे भिडिअ थिखांनानैहाय जोङो थांनोसै जोंहाय दैसा जोंहाय। एक्सन। बरिया बरिया। Middle of the woods of an old Mustang, where we sang songs with all our childhood friends. And it went like this: say, oops, I got 99 problems singing bye bye bye. Hold up, if you wanna go and take a ride with me, better hit me, baby, one more time. Yeah. Paint a picture for you and me on the days when we were young. दाने जों दरसा थांसै नै, केमेराया जोंहा shoot दंबागासिनो दङ नै। येस लोगोफोर, बे सुभाषनि मार्ट नै। जाहातु मेला जायो बाव। बेवहाय मेला गिदिर जायो, गारि मा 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 फुजा, दुर्गा फुजा जायो। ए का नाम ना तोर? सहेल मिन्स। नायनो नुनो मोनला हनै लोगोफोर भलिबल गेलेदों सुभाषनि मार्टआव। गोजां बोथोरनि दै लोंनायानो मजानो गुबुनखा। दा जोङो जों सुभाषनि मार्टआव दङ, स' थांनोसै नै, सोर गाखोग्रोनोसै आं गाखोग्रोनोसै। बाय बाय दरसा थांनोसै दानिया। थांनोसै। दुगैनोसै। है दुगैयालै जामा, दुगैबायो आरो इदि बायदि इदि बायदि गोजांनो दुगैबायो रा मा हेगे थाथ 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 मागौला थैनायलै। गोजांनायावसो दुगैला मोजां मोनसिनो ना। सनाफोर। You make my heart come alive, come alive. You make me feel like I'm floating in the night sky. I see you fly by in the starlight. I catch your hand, you hold me tight. फाइनालि जों फैबाय। मा होनो बेखौ सवासिनि दरसा आसिस मेथाइ। Where are you, bro? Where are you? नै फैबाय। नै बो नै यो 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 यो। बेखौ नोंसोरखौ दिन्थिनाय मोनसे जिनिस। मा ब्रो? चलेन रे चलेन। थ' दाने खिसे बेसेनि भिडिअ शुट दं दा, ओमफ्राय भिडिअ शुट खालामदोनि, ओमफ्राय साबिया बावखादों आंलै। साबि भाइ, बि केयारफुल, बे जोंनि न'आव थांनायनि खि। एकदम राइट। ओमफ्राय नै जास्ट सिनेमेटिक शट ना, नोंसोर इन्जय खालामदो। जदन आंनि चेनेल मा नोंनि चेनेल होनसै आं बुजिलै बेखौ। सरि। बगदर हरे। औ हेल' गाइस, जों नै थांसै जोबोद गाहाय नै मोजाङै ओंखारनांगौ बेयावहाय नुदों नोंसोरो ओंखारनोसै नै दानि गाहायाव। या जों सुफैमारबाय सुमन्त्र सुमन्त्र सरि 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 तुरसा अन्थाइ लागालै लोगोफोर। दा नै सानाबो हाबनायसै, हनै सानाबो हाबनायसै। As soon as possible भाइ, कमप्लिट खालामना थांनायसै। औ आखायनो जों गोख्रै गोख्रै सुनांगौ खालामलाबायदों। मानो मोजां मोना नों? मानो मोना अ सैमा, मानो मोना? अमा जायोब्ला नोंहा जेबो खहा जाया। आं बादि औ गोहो गोरा औ बादि जानोबा औ अमा बेदर जाथारनांगोन नों औ। अमा जायाब्ला जेबो गैया, बयलार जाबा बेयोसो आंगा। बोलो जानोब्ला जा नों अमा, माथो बुजिबावनो नों अमानि टेस्ट। अमा गोरान, अमा सावनाय, अमा रुनाय, अमा मेनाय बेट। गाइस, जोंना सुना जोब्बाय नै एलबाम मोनसे बानायदोंमोन माने डेन्सनि। स' जों एलबामखौ फोजोबनानै जों दाबसे जायगायाव थांनोसै। बिसोरनो बरिं टाइपनि मोनबाय मानेखि दै दं आरो बिसोरनो कब्रिस्तानबो दं ना, बिसोरनो लोगोफोराबो बुंदों जेबो थानानै लाब बांद्राय मोजां मोनलै मा बेकग्राउन्डआ बिसोरनो मोजां नांगौखाय जों बिसोरनो ग्रिन ग्रिनावहाय थांनोसै नामा। टाटा तुरसा मा। हनैबो लोगोफोर नुदों दा फुला, हनैबो फुल नुदों दा। बे फुलजों नों जाबो थांनो हागौ। बे रड ना नोङो दार्जिलिं सिलिगुरि बिरपारा सिलिगुरि दार्जिलिं नों जा थांनो हागौ नों बे रडजों। बे रडना नोङो मोनसे यो पानजों दाने नायनि मबेजों लकेशन बेस्ड बोले तो खिसे भिडिअग्राफिलाय जोब्बाय एसेनो, ओमफ्राय एसेनो माने फट'ग्राफि खालामनांगौमोन दा फट'ग्राफि। स' बेखौ नायदोंमोन आं नामा आसिस। औ। लामा लामा लामाया दा बेजोंनो खाथारनाक नायनो हागौ लामाया नै औ लामाया। दैलां जोंनिथ' बेबायदि जाखागोन। जाखागोन। बोथोर। That it can mean so much, so much. सालाफ्रा आरो जों बायदि सिंगेला फट' खिथिना माथो खालाम सोरखौथ' दिन्थिनाय, सोरखौ दिन्थिनाय फट' खिथायनानै आओ, सोरखौ दिन्थिनाय फट' खिथायनानै गार्लफ्रेन्ड गैया मा गैया बेखौ नायहोनो। आखाइनि मबाइल हाबिनि जलद' गोग्लैयो। दैखोना होबोला thank you आदा। बो माबाफोर होनदो नोंनि अडियेन्सखौ। फट' सोदोंलै फट' फट' सोदों साइकेल सालायनानै हिर' हन्डा बाइक केटिएम। प्रब्लेम बिनानाव लायबावबाया। जेसे हायो लोगोफ्रा जों फन खालाम, टाइम पास खालाम, मोजां बेयो गिदिंनो थां। आरो आसाइस बोरमा औ आसाइस माबा नाय औ नोंनि चेनेला। औ लोगोफोर, फट' सोबाय जा फनि फनि फट' सोखादों दा। मेगनजों मेगन। ओइ माबोरै जाया, माबोरै जाया, माबोरै जाया रा अमा बेदर। नायबाय फाग्ला बायदि मा खालामबाय थादों होननानै आं बिदिनो जायो। आसिस भाइ ब्लगिं चेनेल खेवनाय नों, अ आसिस नों ब्लगिं चेनेल खेवनाय नों साला फाग्ला बायदि नायहरनोलै मानसिफोरा आइखौ लाजिसिं सिं मोनोलै। माइखे हानाय नङा माइखे ब्लगिंग चैनल आप उनका तो भाई वाइन से सही है, स्क्रिप्टेड रहता है, मजा आता है। जों आंखौ बाबाय यो। जों दिनै सुना जाजोब्बाय। स' जोंना नै फट'शुटबो खालामबाय नै साइकेलजोंहाय नुदों नोंसोर साइकेल नै नै। फैनानै नो लोगोफोर दा जों ओंखारनायसै दिनैनि दिना जोङो जोब्बाय थांनांनायसै जोंखौहाय। फाइनालि नोंसोर जोंजों जुरित' थाबाय बिनि जोंनि थाखाय धन्यबाद। धन्यबाद। भिडिअखौ जार्निया जोंना न'निफ्राय तुरजासिमावहाय फैनायावहाय माबायदि जाखो, माबायदि मोनगोन नोंसोरखौ, मबे जायगायावहाय इन्टारेस्टिं मोनदों बेखौहाय कमेन्टआव होनानै होदो। इसोरनो जोंबो इसोरनो रिप्लाइ मावहरगोन नामा? औ येस। ना मा बुङो? आरो मोजां मोनला चेनेलखौ साबस्क्राइब माव। नायदोनि। टाटा, गुड बाय। So high, follow me through the dark. Let me take you past the satellites. You can see the world you brought to life.